जोंहा जै सोरजिगिरि होननो फैदोंमोन ना जै सोरजिगिरि होननो फैदोंमोन बेनिफ्राय थांनोसै ओमफ्राय नै जोंना सोरजिगिरिनि लामाया बिराद मोजांथार ना लामाया नै ओरैजायबो लामाया ना दे नामालाय लामाखौ लामाया ना र' दे अब्ला दिनैनि नुजाथियाव दुफां बोथोरखौ लानानै बायदिसिना बेराम आजारनि आरो सांग्रांथिनि लोगोसे निदान खैफोदखौ होबथानायनि थाखायबो बोसोन होनाय जायो। दानिया जोङो आर'जसालियाव हाबबाय बेनिफ्राय बयबो हाबबायानो बेनिफ्राय आर'जआ जागायसिगोन। जोब्बायना आर'ज जोब्बाय गेटआ नैबेनो नै एन्ट्रि गेटआ नैबेनो बाथौ मन्दिराव आवगायहाय आइसक्रिम फैयोमोनलाय औलै आइसक्रिम फैयोमोन दिनै फैयासै ना फैदों खोमालै नैबे केन्टिन दङ केन्टिनाव जोङो सिंग्रा मोनजागोन दा सिंग्रा दंबा जानोसै बिनिफ्राय मा मोनजायो नायसै